गिबियावनो नायगोन नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खुलुमहरग्रोबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोजोनथाव रादाब लाबोनाय जादों। गोजोनथाव रादाबा बेनो जाहैबाय दिनै नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ मोननो हासिगोन दै। जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ दिनै जोंहा सोना हरसिगोन। दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बेखौसो खोन्थाहरनो सानदों। दिनै बबे जायगानि सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोरा 10,000 फैसाखौ मोननो हागोन आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। आरो बिनिफ्राय दिनैथ' जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ सोसिगोन आरो बिनिफ्राय माब्लाथो आरोबाव सोबावगोन बेलेग जायगानिखौ बेखौबो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन। आरो मोनसे गोनांथार बाथ्राया बेनो जाहैबाय जोंनि BTRनि सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोरालाय माब्ला मोननो हागोन 10,000 फैसाखौ दा बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों आबुङै आपडेट मोननो हागोन। दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायना लाबानो जाबाय। दानिया आं नोंथांमोननिसिम बयनिसिमबो गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय नोंथांमोना जुदि दासिमबो सोरबाफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा गिबियावनोथ' नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायदो आरो जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो। नोंथांमोना नायनो हागोन नै जोंहा बेहाय गासिबो जायगा होनाय दंखाजोबो। दिनै जोंहा बबे LICनिया फैसाखौ मोननो हागोन ना नलबारि जायगानि मानसिफ्रा दिनै सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ मोननो हागोन। डेटखौबो नोंथांमोना नायनो हागोन नै जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो फैसाखौ नोंथांमोननिसिम रानना होगोन माने चेकखौ रानना होगोन आरो फैसाखौथ' नोंथांमोना डाइरेक्ट मोननो हाया चेकसो नोंथांमोना मोननो हागोन 10,000 फैसानि थाखाय। दिनै जोंहा नलबारिनिखौ राननानै होगोन चेकखौ बे 10,000निखौ। दा बिनिफ्राय गाबोन जोंहा 23 आगस्ट गाबोन जोंहा जागिरदआव बेखौ राननानै होगोन। बिनिफ्राय 24 आगस्टआव 24 आगस्टआव मार्गारिटानिखौ राननानै होगोन। बेहाय फुरा जायगाखौ होना दोनजोबखादों। बिनिफ्राय धुब्रिनिखौ माब्लानो 25 आगस्टआव बिनिफ्राय नैबे फाथारकान्दि ना मोनसे जायगा दङ बिनि थाखाय बिनि जायगानिखौ माब्लानो 1 सेप्तेम्बराव बिनिफ्राय हजाइनिखौ 2 सेप्तेम्बराव जालुकबारिनिया 3 सेप्तेम्बराव बे गासिबो समस्ति गोजा दे। जालुकबारि समस्तिनिया जाहैबाय 3 सेप्तेम्बराव लहारिघाट बिनियाबो नै जोंहा 3 सेप्तेम्बराव बिनिफ्राय नै बिथिं दंबावो दिखाजुलियाव नोंथांमोनाथ' गोबां थानो हागौ। दिखाजुलि समस्तियाव नोंथांमोना गोलैयोबा नैबे MLAनिया नोंथांमोना 4 सेप्तेम्बराव मोननो थांगासिनो दङ सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ। बिनिफ्राय मानकासेरनिया जाहैबाय 6 सेप्तेम्बराव गौरिपुरनिया जाहैबाय 16 सेप्तेम्बराव बिश्वनाथनिया 25 सेप्तेम्बराव जनाइनिया नैबेहाय 26 सेप्तेम्बराव जनायाव गोबां जोंहा बर'फोरबो थायो दा बिश्वनाथावबो थायो। दा नोंथांमोना नै 25 सेप्तेम्बराव बिश्वनाथनिया जनाइनिया 26 सेप्तेम्बराव तिनसुकियाना 27 सेप्तेम्बराव फैसाखौ मोननो हागोन। रंखांनिया 28 सेप्तेम्बराव फैसाखौ मोननो हागोन। दा बे जाहैबाय जोंहा सोगोना बे डेटआ ओंखारना फैजोब्बाय आरो। नाथायबा मोनसे बाथ्रा बुंनो गोनां बेनो जाहैबाय जोंनि BTRनि मोनसेबो LICया दासिमबो बेहाय फैयाखै। माने जोंनि नैबे BTR ओनसोलनि LICनिया दानो नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ मोनथ'नाय नङा। माने जोंनि BTRनि जायफोर सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोर नोंथांमोना दायो सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ मोननो हाथ'नाय नङा दै। दाथ' जोंहा इलेक्सनाथ' आरो जाखासिगोन BTRआव नोंथांमोना मोनथ'खाला होननानै बेखौ सानना लाखादो। मास मोनसे आरो गुद्दा-गुद्दि नोंथांमोना नेबावनो नांसिगोन। आरो बेखौथ' मिथिनानै मोनखादों जोंनि BTRना दाबो खामानियानो जोबाखै होननानै। एफा एनै दाबो दंबावो आरो फाइनाल मेरिट लिस्ट बानायनायाव। दा अब्ला सानना नायदो मास मोनसेनि नेखानांसिगोन इलेक्सननि नामाव आरो बिनिफ्राय आरोबाव बेसेबां गोबाव नेबावनांगोन फैसाखौ माब्ला रानना होगोन बियो जोबोद साननो गोनां बाथ्रा आरो। नाथायबा नोंथांमोना जुदि सोरबाफोर दिखाजुलि LICआव गोलैयोबा बहाबा गौरिपुराव गोलैयोबा बिश्वनाथ LICनि गोलैयोबा जनाइफोरनिबा नोंथांमोनाथ' आरामसे मोननो हासिगोन नैबे 10,000 फैसाखौ फुजानि सिगाङावनो। नाथायबा नैबे BTRना हले मोनखाला नोंथांमोना दायो। मानो होनोबा जोंहा इलेक्सना जानो थांगासिनो दं MCC नांनाय लोगोथ' जोंनियाव फैसा सोनो हाया नालाय। जोंनि एरियायाव MCCया नैबे आगस्टनि 25 नङाबा 26 नङाबा 27 थारिखनि गेजेराव जोंहा MCCया नांगोननो। दा बिनि सिगां नैबे चिफ मिनिस्टार बिथाङा फैसाखौ सोना हरनायबासो मोनगौमोन। नाथायबा जोंनि खामानियानो जोबाखैबा BTR ओनसोलाव दा बोरै सोना हरलायगोन बेबो मोनसे बाथ्रा आरो। दा जिखियानो जाया मानो मास मोनसेखौथ' गुद्दा-गुद्दि नेनो नांसिगोन आरो बिनि उनाव आरो बिसि गोबाव नेबावनांगोन। जेनेबा इलेक्सन जोबखांनायनि उनाव रिजाल्ट होखांनायनि उनाव आरोबाव बिसि गोबाव नेखांनायनि उनावसो नोंथांमोना 10,000 फैसाखौ मोननो हागोन सेल्फ हेल्प ग्रुपनिखौ। दा बेखौ बुंनो हाया आरो। जिखियानो जाया मानो नैबे जोंनि BTR ओनसोलनिया आरोबाव गोबाव सम माने नेबावनो नांसिगोन होननानै बेखौ बुंनो नांगोन आरो।
नाथायबा बेखौ गोसोआव ला नोंथांमोना नैबे बोसोरावनो सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ मोननो हागोन होननानै नोंथांमोना बेखौ साननानै लानो हायो नभेम्बर डिसेम्बरनि अक्ट'बराव मोनाबाबो नभेम्बर डिसेम्बरहालागैथ' नोंथांमोना मोनखाथारगोनखा नैबे BTRनि सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोर नोंथांमोना दा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो जुदि खामानिफ्रा जोंनियाबो जोबजोबनाय मोनबा थारैनो जोंनिखौबो सोगौमोन खोमालायदां मानो होनोबा जोंहा दायो इलेक्सन खाथि नालाय दा बिनिखायनो इलेक्सननि नामाव एसे माबा देखायनानै बिथांमोना सोनोबो हागौमोन खोमा नाथायबा दा खामानियानो जोबाखैबा बोरै सोनहरनो दा बे बाथ्राया आरो दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना नेनांसिगोन BTR ओनसोलनिया दा बेखौनो आं बुंहरनाय जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना दायो माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्टआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो शेयार खालामबानो जाबाय आरो जोबनायाव बे भिडिअखौ लाइक खालामनायजों लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नोंथांमोना बेबायदिनो भिडिअ मोनबाय थानो हागोन दा बेखिनियानोमोन गोजोन्थों